दाबी दङ 14 दाबी गाहाय अ 14 चार बिमानसो तैना तिनि जों अ माइबरमा जरा फन इमार्जेंसी खाय ब्लक डेपुटेशन मा खायया ताई तिनि जों जत सिओ जे 48 40 तम जे टीटीडीसी मानमा साल एबा 6 शेड्यूल मानमा साल अ साल तंग तक साल फनो जों अ प्रोग्राम ब्लक डेपुटेशन मा खाय कारण कि सिनि आमसायो लेफुंगा आरडी ब्लक नि बिसिङो विभिन्न स्कीम हन्दी सिनि बुरा बाता हन्दी जे बाता रक हन्दी 6-7 मास काय तंगा माया विभिन्न स्कीम नि जे कार्यकरी खाय नांमनि र कुन मुंससकपान सामुंनियां दङ लामा हान्या अमन बयनो जों तिनि डेपुटेशन मा रका भिडियोनि थानि ते कपि टु चीफ मिनिस्टर रका ताई जों हायके न तिनि तो जों अमो वार्निंग हायके तिनि ब्लक डेपुटेशन हायके नेक्स्ट तो जों तेबो करा हदम ददमकै जों तेबो खायनाय आबनो जों तिनि अरो जे तिनि ब्लक डेपुटेशन रमानि जों मोटामोटी जों सक्सेस न होनि साइमानो ताय आबोनि बिसिङो जे तिनि भिडियो टाइम लिमिट रि रहमान आबोनि बिसिङ जदिन अंयाका जों जे तिनि एक्शन नामानि आबनो जों डबल एक्शन खलायनाय जों तेबो करा खलायनाय बसकांगो डेपुटेशन र लाइफिनाय